Welcome back to my Vidyapati Dimari Blog Channel. Vidyapati Dimari Blog Channel आव समाज सिबियारि गासैखौबो स्राय बरायहरलायबाय। आं एक्चुअली दिनै थांनो ओंखारदों रुपहियाव माने ओरैबायदि मोनसे जाथाय जादों, जाथायानो होननांगोन जाहैबाय। जायफोर फिसाला सासेल' दं बैसोरो माने बेयाव फुजा हैनांगोन आरो माने खुलुमहैनांगोन आरो बेफोरबायदि आरो माने फुजा सोदोबावनो बाहायो जायखिजाया। बेनिफ्राय बाहाय आं थांनो ओंखारदों। आं नारेंखल थाइनै हैगोन, नारेंखला नै बेनिफ्राय এই जादों मिथिदों आरो बाहाय नारेंखल थाइनै हैगोन ओमफ्राय धुप पेकेटसे हैनोसै आरो फैसाबो गैया नालाय आंनाव न'नि नारेंखलखौनो हानदों आं। ओमफ्राय थांनोसै बोरै बोरै जायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइबखौथ' बावनो नाङा आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम। आं बोरै जायो एबार गारि रानिं खालामनोसै आरो गारि सालायनोसै ड्राइभ खालामनोसै बिदि आरो गोरोन्थि जायोबा निमाहा हो। खुलुमबाय, दोनथ'नोसै। वेलकाम। आं दुर्गा मन्दिराव सफैलायबाय। दुर्गा माने दुर्गा मानि मन्दिराव सफैलायबाय। नै मानसि गोबां भिर जादों। ओरैहाय नै ओरैहाय रायज्लायस्लाबनो मोननाय नङा गुरुजों, होमबाबो जायखिजाया ओरैहाय दं नै मानसि माखाया गोबां दं। जायखिजाया हास्लाबनाय नंला, आं आरो गुबुनाव थांनो गोनां। एसे गारि सालायनायाबो एसे दिगदार जायोना। नै ओरैहाय दं नांथाबनानै दं नै ओरैहाय सिङाव थांनो हानाय नंला, सान्दुंआबो बिराद गोसाथार। बेनिफ्राय ओरैहाय नै नै ओरैहाय दं मानसियानो बिराद गोबांथार नै दा फाग्ला फाग्ला बेनो। नायलाय एक्चुअलि मोजां बे सिबिसुला समाज सिबियारि बा जायखिजाया मानसियानो नायलाय इसोरखौ सिबिनाया मोजां। जाय मानसिनि गोसोआव गोथार गोसो, अननाय गोसो, सैथो गोसो, निमाहानि गोसो, खौसेथिनि गोसो थायो बै मानसियासो मानसि आरो। आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोनखौ सालुट एन्ड साइनिं अफ। दोनथ'नोसै, दोनथ'बाय आरो फाखोसे गिदिंबावनो आं ओरै लाइक एन्ड साबस्क्राइब गासैखौबो।